सिबियारि बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोर गोजोन हामलायथि बावहरबाय बे समाव जाफैनो हानाय जोंनि दतमा ओनसोलनि मोनफ्रोमबो आफादनिफ्रायनो जाफैनो हानाय दैदेनगिरि सारमोन जोंनि दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिफोराजों लोगोसे थान्दै आरो अबजारभार साननो हनो गोरों मेलेमजिबि सार बिथांमोननिसिम साबायखर थाबाय आरो दैदेनगिरिनि हाबाफारियाव जाफैनो हानाय गासैबो दैदेनगिरि साबायखर थाबाय आरो जाफैनो हानाय कलेज फरायसालि गासैबो फरायसालिफोरनिसिम आंनि फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। बे समाव दखरा आफादा आंखौ न'खरनि लोगोआव बावगिरि हिसाबै लाबोनायनि थाखाय आङो गिबि दखरा आफादनिसिम आफादगिरि बिथांनिसिम साबायखर जासिहरबाय।